खुलुमबाय साफ्रोमखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायबाय स' नोंथांमोना थामनेल नायनानै मोनथिबाय जानांगौ मेथाइया माबा मा होनो भिडिअ मानि थाखाय मेथाइनि नङा होमबा स' बेखौहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे आं अबे स्टुडिअ थांदों अबे स्टुडिअ खनदों माबायदि खनदों ओमफ्राय आरो एक्टर एक्ट्रेसफोर नुनो मोनगोन शुटिंनि बे मेथाइखौ लानानै शुट खालामनायनि आरो माने नोंथांमोनाबो गोसो दङबा नायलांबाय थादो ओमफ्राय दे बिदिबा नायनोसै ना नायलांदो दा जोङो थांगासिनो ओमफ्राय बे जाहैबाय जोंनि उदालगुरि थांनायनि लामा जों उदालगुरियाव थांगोन दा जों मोनहैथारसिगोन ओमफ्राय जोंनि लामाखौबो नायदो आरोना एसे जोंनि उदालगुरिनि बायला जिला लामाखौहाय फाइनालि मोनफैमारबाय दा हाबनोसै सिङाव ओमफ्राय दा मा स्टुडिअ फैयो नोंथांमोना नायदो ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि गोसोब्ला बेयाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोनाबो कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन बे स्टुडिअआवहाय बे बारा गोबाव जायाखै नामाथाय गोदानसो नामाथाय ओमफ्राय दा सिङाव हाबना नायनोसै माबायदि स्टुडिअआ नोंथांमोनाबो लोगोसे नायफादो बेनो जाहैबाय आर्ट स्टुडिअ ओमफ्राय नै बे आगैजोंनो फैफादों नालाय आङो बेनो आंजों खननाया बेनो आरोना बेना जोब्बाय दाखालि ओमफ्राय आंनि बारि दिनै नायस्रादो दे एसे सोरगिदिं देखायबाय आङो खना खनला मा दङ मा गैया अके दायोथ' जोङो खननो स्टार्ट खालामनो माने सुरु खालामनो माने गसंबाय एसे जाथ्रानिथ' माने बेसेबांबा गोबावनि उनावहाय लाजिनानै अफ खालामना होबाय आङो ओमफ्राय दा नोंथांमोन थांनाङा र' खोनागोन एसे फान जायोना ओमफ्राय नोंथांमोनाबो एसे नायदो आरो माबायदि जायो फोथाय खेबस' खालामलांगासिनो जास्रायासै फोथाय नै आन्दायलायबाय बिसो फोथाय खेबस' खालामलांगासिनो मानो बेखौनो साननानै गिनाय फैयो गोसोआव आंहा ओमफ्राय दा खोनासंनायदो माबायदि बेबो जोंना सिंगारा मिउजिकजों मोजां खोनायो मिउजिक गैयाबा गलाला खादा जोङो दायो आर्ट स्टुडिअनिफ्राय थांनाय जासिगोन दायो गायखांनाय जाबाय थांसैना जोब्बाय ना नै बिथाङानो आर्ट स्टुडिअनि मालिक नोंथांमोना नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन नैबेयाव भिडिअआवनो गासै फन नम्बर गासैबो दंखाजोबो बेयो बिथांनि दे गामिफोरखौ माय मोजां मुङा जाबाय दिदोम दैमारि गामिया नाम्बार 1 साफायदियाव गोलैयो जोंना उदालगुरियानो उदालगुरि टाउनावनो एसे सोनाबहा बाय ओमफ्राय दा जोंना स्टुडिअनि खामानिया जोब्बाय ओमफ्राय गित खनखांबाय ओमफ्राय जोङो थांगासिनो मोनसे बेलेग जायगायाव माने बे भिडिअनि जे शुट लाबाय थादोंना जों बेयाव थांगोन दायो नोंथांमोनाबो नुनो मोनगोन जोंजों लोगोसे नायफाबाय थायोब्ला एक्टर एक्ट्रेसफोरखौबो लोगो मोनहैनो हागौ ओमफ्राय दा जोंखौबो नुफानो हागौ भिडिअआव मा थिगना खावख्लाब खावख्लिब एसे ना मा होनो ओमफ्राय दा नोंथांमोना लाबाय थादो ओमफ्राय दा दिनै लास्ट माने शुटआ बेयावहाय दा शुटिंआ बेलेगाव जोबनानै बेयाव दिनैहाय लास्ट बे जायगायावहाय ओमफ्राय दा बेयावहाय जायगाया बिराद मोजां नुदों खिन्थु बे जोमै गोसोमा एसे माबा खालामबाय आरो ओमफ्राय जोंना एक्ट्रेसफोर एक्टरफोरा बावनो दङ सिनायनो हायोबा सिनायनानै लादो हमनो हायोबा नैबेनो जोंना एक्टरा सिनायगोन जानांगौ बयबो
दामि थासासो बियो मिथिबाय दामिसो खम दामि नङा बेनोथ' दा मोजांसोलाय दानाबा आंनि बारि ओमफ्राय दा आंथ' फार्स्ट टाइम रोङाबो मायाबो जाम्बि जाहैबाय नालाय ओमफ्राय दा उफाय गैया लाजिबाबो गन्थङा जनानै फैदों ससे होमबाबो खालामनांबाय ओमफ्राय नोंथांमोना नेनानै थादो भिडिअखौहाय थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ